थांनाय 21 आगस्ट खालार खालि आसाम सरकारनि 4th ग्रेड आनजादा जोबनानै थांबाय। गुबुन गुबुन जिल्लानि आनजाद मिरुफोराव मोजाङैनो खुंफुंजाबाय। नाथाय बेनि गेजेराव दुखुनांथाव जाथाय जायो। आनजाद होनो गावनि बेगखौ बाहेरायाव गालांना थांनानै गनाय समाव नायफैफिनबा नुनो मोनासै गावनि बेगखौ। थामहिनबा आनजाद होग्रा सासे बिजाथिनि बेगआ गोमायो। जाथायानो जादों क'क्राझारनि क'क्राझार इउएन एकाडेमि फरायसालिनि लांगोनायाव। मन्दिरा देवी मुंनि सासे आनजाद होगिरि हिन्जावसाया आनजादसालियाव बेग मबाइल बायदि मुवाखौ लांनो मोनैलाय बेगनि सिङाव सोना बाहेरायावनो गालांनानै आनजाद होनो सिङाव हाबफैयो। नाथाय आनजाद होखांना फैफिनब्ला गावनि बेगखौ नुनो मोनफिनासै। थारैनो दुखुनांथाव। आनजाद होगिरि मन्दिरा देवीआ फोरमायनाय बायदिब्ला बे गोमानाय बेगआव गोबां गोनांथार फोरमानलाइसिफोर जेरै पेन कार्ड, मार्कशीट बायदि बायदि लोगोसे गंसे मबाइल फनबो दंमोन होननानै मिथिहोदों। बिनिखायनो सोरबाफोर लांसनबायदोंब्ला हरफिननो थाखाय खावलायहरदों बिगोमा मन्दिरा देवी आरो बिनिनो बिदाया। सोरबाफोर मोनसनदोंब्ला 9954995964 बे जानबुं अनजिमायाव मिथिहरनो खावलायदों। নমস্কাৰ, মোৰ নাম শ্ৰী মন্দিৰা দেৱী। মই কালি পৰীক্ষা দিবলৈ আহিছোঁ। 4th গ্ৰেডৰ এক্সাম 10টাৰ পৰা 12টালৈকে পৰীক্ষা দিছিলোঁ। সেই সময়ত বেগটো আছিল। পিছত 2টাৰ পৰা 4টালৈকে পৰীক্ষা দিছোঁ। ওলাই দেখিলোঁ বেগটো নাইকিয়া হ'ল। তাৰ পৰা ইউএন একাডেমি কোকৰাঝাৰ। আই কাৰ্ড আছিল, পান কাৰ্ড আছিল, ATM আছিল আৰু মেট্ৰিকৰ বাৰ্থ চাৰ্টিফিকেট, মাৰ্কশ্বিট, OBC, হাই ছেকেণ্ডাৰীৰ মোবাইল আছিল লগত। আর হাই সেকেন্ডারির এডমিট আছিল, মার্কশিট আছিল, ডেটশিটন আছিল, বাৰ্থ চাৰ্টিফিকেট আছিল, গোটেইখিনি আছিল ডকুমেণ্টছ লগত। নহয়, মোবাইলটো চুইচ অফ। কোনে লৈ গৈছে মোক দিব লাগে ডকুমেণ্টছখিনি গোটেই অনুগ্ৰহ কৰি। এই কোকৰাঝাৰ জিলাৰ শিলগাৰৰ ওচৰতে তেওঁ এই ইউএন একাডেমিত এক্সাম দিব আহিছিল গ্ৰেড 4 আৰু গ্ৰেড 4-ৰ। তো তেওঁৰ বেগটো কোনোবাই অজানিতে লৈ গ'ল নেকি, এইটো আমি এতিয়ালৈকে পোৱা নাই। কোকৰাঝাৰ থানাতো আমি ইতিমধ্যে ইনফৰ্ম কৰিলোঁ। ছাৰহঁতে আমাক সঁহাৰি জনাইছে। আৰু যদি কোনোবাই অজানিতে লৈ গৈছে, যদি কোনোবাই পাইছে, তেনেহ'লে এই ভণ্টিজনীৰ ভৱিষ্যতৰ উজ্জ্বল কাৰণে এই ডকুমেণ্টছখিনি বহুত ইম্পৰ্টেণ্ট হয়। এই ডকুমেণ্টছখিনি যেন অনুগ্ৰহ কৰি এই তাতে ঠিকনাও আছে, চব ডকুমেণ্টছ আছে, ঠিকনাও আছে, এই ঠিকনা মতে যেন পঠিয়াই দিয়ে, এইটো মানে আমি অনুৰোধ জনালোঁ আপোনালোকৰ নিউজ চেনেলৰ জৰিয়তে। মোবাইল নাম্বাৰ যদি পায় তেনেহ'লে 9101293374 এই নম্বৰত যোগাযোগ কৰিব। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार JD र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों धामाका स्पेशल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार ID आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 036612705550 9957644326 आव फन खालाम।